어디니? 뭐야? 네, 주스레래. 마하준 누이 그만. 아, 맞아. 눈에 이빠서요, 눈에. Slagerkan arna. Nei 50 ni sekidan baik counter sasu per person 50 arna. Yang labai. Oke ini जायगा लकेसना बेनो जाहैबाय आरोना बड'लेण्ड फियनार पाब्लिक स्कुलनि खाथियाव ओमफ्राय नैबे ओरै पेट्रल पाम्प थाबाय ओमफ्राय बेजों एन्ट्रि आयौ खानाय जालाय जाथा हेलमेट हमबाथाय बिराद जारला जाखायो आरोना खानायफ्रा नायलाय दा हाबबाय आरोना जोङो एन्ट्रि लाबाय दा रावबो गैथ'वा बेलासि दासो जाहांदों आरोना ओमफ्राय दा मोनाबिलियावसो लाइटजोंबासो फैगोन आरोना मानसिफ्रा नै मोनफा मोनफा गाखोनानै थांजोबगोन नामा जोङो गैला नै गराय थराय माबा माबि दंजोबो नै नै ट्रेन ओइ गाखोहैजागौमोनलै ट्रेना दा गिदिंगोन नामा एक्सुवेलि जों बिदि भिडिअ खालामलायनो आरो बेरायनो होनना फैखायाखै आरोना साडेनलि बोरैबा दखानाव फैनायाव गोसोखांब्रबनानै ओइ मा खालामोब्रा एसे टाइमा सानदुंद्राय जाबायना बुस्थुआ ओरै खाथियाव दंखायो नालाय दा खाथियाव फैदो आरोना बुस्थुआ मा खालामनो मानो मोननानै थ' थांसै होननानै फैबाय आरोना जों सानैबो ओरैनो मोजाङानो फेमिलिफोरनि थाखाय ओमफ्राय नैबावबो नै रेस्टुरेन्ट नामा जाजायो नामा बाव फुल साजायजोबनाय ओमफ्राय बरियालै बावसो मोसाफैबाय थानांसिगोन एबार ना सिन्देल सोनो मोनगोन ना मोना ओइ मोनो फै लाइट होबा बरिया नुयोलै मोनानानैसो थांसै नामा दसेल' थागोन होनना फैबाय सानैजों ओमफ्राय दाना मोनानानैसो थांसै जाबाय नामा हाला हालालै जोङो गोसोफ्रानो मा जायो साडेनलि फैनाय बिनि सायाव आरो दसेल' थागोन होननाय दा दसे थानाया गोबाव जाबावसै दे जिरायलाय माहाजोन नुयो खोमा उदै गेन्द्रा जाखायो लालु दे फट' खेबग्रोसै गोलोमफ्रुलाबाय जोंना माहाजोना नालाय मथ' साहाब गोलोमफ्रुलाय माथो आग्ला फट' खेबजानांगौआ बरियानो आरोना टाइगाराव ओरैनो फैसा गाराखैलै फट' खेबजानोसो फैदों होनदो बाव मा गाखोनांगौ नाव लेकिन 1 सेकंड माबादिनो 뭐야 आग्लासो बिलाइ जालायला लो गाखोजायाब्रा दे रेस्ट लानांगोन आं ओरैबा साइस नुयो नै ओरैबा साइस नुयो खेबनोसै दे र' दे गाइस जों फट' खेबजागोन नै मेथाखि फाग्ला गोलैनायसो फैजागोन माथो ना बरियाथ' ओइ गाखो सोर गिदिंनाय नै जानाय नङालै नों गिदिंनो हायाब्रा नों फाग्लाबो गिदिंनो हाया नों नायलाय गिदिंलाय लोगोफोरनि मोनफा मोनफा दंजोबो आरोना नैबे थाबाय साफा गथ'फोरनिजों ओमफ्राय ओरैनो मोनफा मोनफा दंजोबो आरोना नायदो नोंथांमोनहा मोनफा मोनफा गासिखौबो ओरैनो जाबाय बेयो हा मायाव ए बावसो बैयाव सानना फट' खेबजानो गैया जरदों नामा थाबथालायबायलै लालु थाबथालायबाय गेलेखाङाखै आरोना जोङो फाग्लासो नैबा बरिया आरोना बुद्रुलां नामा मोनो बायनोसो हागौ बै दाउआ बरियामोनलै
이거 다 tesla 봐라 그래 두드러본 나와 네 가크 응 phát là vài cái chứ mà đừng dừng lúa hoa sơ phát là đây 아유 아우 추가 있나래 sao là linh dưng chân là đó là người các bạn ai mình sẽ hai phát lại tôi rồi 이거 가 클라벨레 스프링니 스프링니 itu banyak video dah. Nih, kaku. Nih kaku ra. Đủ lắm mày nở phát là. Thui về lên chứ. Là sơn. Đủ số Buria á. Finally जोङो माखासे फट'शुटखौ खेबजाखांबाय बुरिया नुयो आरोना नोंथांमोना मालाबा फैबानो जाबाय बेवहाय थिथागुरि आरोना सामगाव खाथियाव ओमफ्राय नै बेनो स' फाइनालि जोङो फट' खेबजाबाय ओमफ्राय मोनलायबाय आरोना एसे ओमफ्राय नै एसे खोमसि खोमसि जादों आं ब्राइटनेस होबाय दा बेलासि टाइम आरोना बेनो बाउन्डारिया बेनो ओमफ्राय ओरैजाय ट्रेन दं आरोना बे ट्रेनाव आं थांग्रोनायसै सिनायग्रोनोसै ट्रेन स्टेशना नैबेजों र' बोरै सालायोब्रा बेखौलाय बेनो आरोना ट्रेन दङ नै गाखोनोबा रोखोमा हो साइडआव लाइट होबाय बरिया दासो जादों एसे लाइट होहांबाय आरोना ओमफ्राय गाखोयोबा 50 थाखा आरोना ओमफ्राय गाखोयोबा गाखोदो नोंथांमोना मालाबाफोर फैयोबा खोमसि जाजोबलायबायलै मोनासो थानोसै नामा जोङो लाइट फैजासे फट' खेबजागासिनो ओमफ्राय नै ट्रेना बेयाव गाखोयोबा 50 थाखा आरोना लोगोफोर मालाबा गाखोयोबा गाखोफैदो 50 थाखानि माने भिउआ बरिया जाहांबाय आरोना गाखोनो लुगैदोंमोन खिन्थु फैसा गैया नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामोबा देनां बेनि फैसाजोंनो गाखोनोसै आरोना आङो खाथियावनोखा एकदम 2 किल'मिटारल' जायो जोंनि 2 किल'मिटारल' जायो आरोना बे बुस्थुआ ओमफ्राय खाथियाव फैबाय थानो मोजां जायो आरोना नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लोगोफोर जाहाथे आंबो गाखोफैनो मोननायनि ट्रेनाव बिनि फैसाजोंना गाखोनो हागोन ना हाया नैबेलाय बे गाखोनो हागोन ना हाया जानला मोनला फैब्रबलाबायनानै हाबफैलाबायबाय नामा जोङो आंल'सो जागोन गाखोनोसै जोंबो हाब बरियाथ' फाग्ला सौथायो आंहा माबाद्राय गोजौद्राय सौथायो हा र' फट' खेबजानोसै एबार बिदिनो दुद्रुलांनो हायो नामा First time duduk di dalam sih. Agak jangan sini. First time duduk di dalam aja. मजा आया Udah tren gak kena sini. Driver ini was stay na. 지사구리 문바이터. 파스팅도 먹으려 해. Thanks. जों आंगोलायना गाखोबाय आरोना बेरायबाय दुद्रुबाय गाखोबाय फट' खेबजाबाय ओमफ्राय दा नैबाव एसे आद्रा थादों बेखौ नायलांफिनबावसै आरोना एसे आद्रा थानायखौबाबो गारा ओरैनो फैसा गारदों नामा सिंनिया जानो ओरैसो दं दां फाग्ला ओरैसो दं फै फाग्ला दहायनो सुइमिं पुलखौसो नागिरगौमोनलां आं फार्स्टआवनो बैयाव लबि जानानै फट' खेबजोबग्रोबायना हो बिथिं दास्रां र' नायगोरनि आंगोलायनाय गेलेबाय आरोना गथ' गोरलैफोरबा दिनै आसोलजों आंजों मटु पटलु जों जाहैबाय मटु पटलु थिथागुरि एरियानि आरोना जोङो
मटरपाटलु दन नङा खिन्थु जोङो मटरपाटलुसो जों सानैजोंल' बेरायो आरोना रावबो सिख्लाफोरबो गैया बेरायनो दा बेखायनो बेरायबाय थानोसै नोंथांमोना नायफाबाय थाबानो जाबाय जों मटरपाटलु बेरायनायखौ सिङाव दा हाबफैबाय बागदावलायदों आंहा मानसि गैया जानानै बागदावलायदों आंहा सुइमिं पुल नैबे मेन बुस्थुआनो सान्दुं गोसानि थाखाय नैबेसो आरोना सुइमिं पुला ड्रेस आप खालामग्राबो दं ओमफ्राय जों एसे मोनानासो फैनाय जाबाय आरोना मालाबा सानाव फैनानै दुगैफैगोन जोङो बाव ना मा होनो लालु मालाबा सानाव फैनानै दुगैफैगोन जोङो नोंथांमोना साबसक्राइब खालाम होमबानो नुगोन आरोना जोंखौ दुगैनायखौ मा बुंनो बेरायनायजोंसो साद जायो नङा जेसेबां बेरायो एसेबां इन्जय मोनो नङा औ फैनानै थांबा जों मा जायो बहाय मोसुम जाहैगोन ना मागोन गाथार जालाबायगोन ओंखायनो सेंग्रा समाव आरो थांना थानाय समावनो बेरायनो थानांगौ आरोना उन्दैयावथ' हाला जोङो बेरायनो बोरायबाबोथ' हाखाया ओंखायनो सेंग्रा समावनो बेरायनांगौ आरोना खोमसि खोमसि जाजोब्बाय जोङो खोमसि खोमसियाव फैदों आरोना बेरायनो दैया नै गैथ'वा सानाव हगारो ओमफ्राय मोनायाव माबायो आरोना हगारहरो मैलाया जमा जाजोबगोन बिसिनि दुगैनायफ्रा माबा सार्भिस खालामनो हायाखै माने साख्रि होनो हायाखै जोंफोरखौ होबानो जायो साख्रि ना मासाव 12,000 नांथारगौ जोङो ओइलै दुगैबाय थागोन नङा जों बेनो आरोना मालाबा दै थाबा नायफैगोन जों ओमफ्राय ओरै बारा फेन्सिंआ कमप्लिट जायाखै फेन्सिं जायाखै आरोना दासो जागासिनो बुस्थुआ जों एसे खोन्थानोसै नोंसिनो गोलैगोन फाग्ला देन्जार खस्थ' गैलालै आं थैबाय मा होनदोंमोन लामा मोजांखौसो नागिरखादों नामा नोंथांमोना जुदि फैयोबा दुगैफैदो बाव गरम बोथोराव सानफोराव हगारो आरोना ओमफ्राय दासान्दि एसे सार्भिसा डाउन जानानै दं मानो खामानि मावग्राफ्रा एसे मा जादोंथाय मिला जाखो ना माखो एसे बुस्थुफ्रा आरो दा गोजां बोथोर फैबायना दा ओंखायनो दैखौ बारा हगारला आरोना दा दाख्लै समाव एसे सानब्रै सानबासो सिगाङाव बिराद हगारबाय थादोंमोन बिराद मानसि जादोंमोनबो ओमफ्राय नै मोनाबाय जों मोनासो थाबाय आरोना दसेल' थागोन होनना फैदोंमोन गैलालै जोङो हेलमेटखौ मोनलांला लालु दसेल' थागोन होननाय गैला जोङो सांबा गोबाव जाबाय दा जोंसो फार्स्ट टाइमखाय एसे बेरायबाय होनसै आरो दा जोङो गोसोआ साद जायाखै होनदों एसे थाबाय मोनो मालाबा फैफिनसै होनदों ना मालाबा खम समनिबाबो हाबलांफिनसै होनना बुंसै आरोना जों मा लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों पार्कखौ दे साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट फर वाचिं गाइस बाय बाय जय हिन्द नेक्स्ट भिडिअ विल बी सुन